गिबियावनो गासैबो निउस पर्टेलफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर थाबाय। बेखिनियाव आं बुंनो सानो जे 18 बोसोरारि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बे बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि गाहाय सायनासालिनि बे गाहाय सायनासालिनि बे न'ब्लांखौ आङो बेखेवनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे सायनासालिनि मुंखौ दोननाय जादोंमोन सोरगोआरि गोसोखां थुलाइस्रि बसुमतारी गाहाय सायनासालि। दा बिथां थुलाइस्रि बसुमतारीयानो सासे जोंनि बे ओनसोलनि गिबिसिन सोमावसारनायनि मुंख्लं जागिरि होननानै जोङो बुंनो हायो। बे समाव 1988 मायथाइयाव जोंनि गासै अल आसामावनो बर'फोरनि गेजेराव सोमावसारनाय सुबुं गौमा रेलि लानाय जादोंमोन आरो बे समावनो थुलाइस्रि बसुमतारीयाबो बाहागो लानो होननानै फैदोंमोन। जोङो बे समाव सुबुं गौमाखौ जनाय कर्टआव लानाय जादोंमोन आरो बे फैबाय थानाय समावनो थुलाइस्रि बसुमतारी मोननि ओनसोलनिफ्राय ट्राकजों फैनानै ससे लामायावनो खमसे खम बिसोरो 8-10 किल'मिटारसोल' बिसोरो फैदोंमोन। दिमुगलाय होननाय मोनसे जायगायावनो बिसोरो ट्राकआ एक्सिडेन्ट जानानै बिसोरो जायगायावनो जोबोद गाज्रि जखम जादों आरो बेहाय थुलाइस्रि बसुमतारीया बे समाव लगे लगे थैयाखैब्लाबो हस्पिटालाव बिथांजोआ रुंसारि जादों। लोगोसे मानिक बसुमतारी होननाय बिथाङाबो बे समावनो लोगो लोगो रुंसारि जादों। बेनिखायनो थुलाइस्रि बसुमतारी गोसोखां बे सायनासालिखौ आंखौ बेखेवनो होनायाव आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे सायनासालियाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बेन्दोङाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो गोबां खामानि मावबोनानै दिनै 18 बोसोरारि जथुम्मानि बे समाव जोंनि आइजोफोरनि माखासे मावनो गोनां खामानि, मावनो थानाय मावखांनाय आरो माखासे आयदाफारिफोरखौ लानानै सावरायनाय, जाहाथे समाजनि रांखान्थिनि, राजखान्थिनि, सोलोंथाइनि गासै बिथिंफोरखौ लानानै सावरायनानै समाजनि मोजां हाबा मावलांनो हायो। बे जथुम्माया आइजोफोरनि थाखाय जोबोर गोनां आरो बे सावरायनाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलाङो बेखौनो आङो आसा खालामनाय जाबाय। आइजोफोरखौ बर' समाज बा समाज दानाय बा समाज सिबिनायाव माबायदि बिफाव लाबोबाय थादों बा उनाव माबायदि लालांगोन आइजो अनसाय आफाद हिसाबै? आइजो गासैबो जोङो बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि नुदों बे आइजोआनो बेहाय समाज सिबिनाय एबा समाजनि हाबा मावनायाव साफ्रोमहाबो बिबान दङ। हौवा मानसि हिनजाव मानसियाबो बिबान दङ। दा जोङो दिनैनि दिनाव जोङो समाजखौ फोसाबनो थाखाय आफादाल' मैखोम नाजायोब्ला जानाय नङा। बेवहाय गासैबो समाजनि, गामिनि आरो साफ्रोम सुबुंफोरानो गावबागावनि रैखाथि, गावबागावनि समाज बेबस्था, न'खर बेखौ मोजाङै दैदेनलांनो बाहागो लायाबोला, आफादाल' थोंजोङै नांथाब नाजाबाय थायोब्ला बे जाफुंनाय नङा। जायखिजाया जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोबां खामानिफोरा बै समनिफ्रायनो जाबोनानै दिनैसिमबो थाद'आखै, मावबोगासिनो आरो बे समाव मावनाया जाबाय थागोन। समाजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ बे गासैबो बिथिङाव आइजो अनसाय आफादा मैखोमै बिहोमा लानानै न'खर दानाय, समाज दानायाव खामानि मावोब्ला निस्सय आइजो आफादनि गेजेरजों समाजा जौगागोन। बेखौ आङो थांखि लानानै खामानि मावजानायखौ आं लुबैयो। साबायखर थाबाय गासिबो रादाबगिरि नोंथांमोननिसिम जोंनि बे हाबाफारियाव नोंथांमोना रादाब लाफैनायनि थाखाय। दा आंखौ बे धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि थुंगा 18थि 2 बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे मुलुगनां आइजो सान बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय मोनसे आरसि दानाय जादोंमोन, रिसेपसन कमिटि। बे रिसेपसन कमिटिनिनो आंखौ आफादगिरि हिसाबै बिथांमोना सायख'नानै होयो आरो नेहाथारि हिसाबै, आरसिनि नेहाथारि हिसाबै सनसिं ब्रह्म बिथांखौ लानाय जादों। दा जोङो आरसि कमिटि दाजेननायनिफ्राय थांनाय दानावनो बेखौ दानाय जादों, फेब्रुवारि दानाव। आरो नै
मार्च दाननिनो 7 आरो 8 बे साननैनि हाबाफारिजों नैबे खुंगा 18थि 2 बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो जोङो जानजि खाफ्रादों आरो जों जानजि खाफ्रालायनाय नङा जेसेबां हायो एसेबां जोङो बेखौ जाफुंहोनायनि लाहार फाहारखौ जों खालामनाय जादों। आं मोजां मोनदों जे आरसिनि आफादगिरि हिसाबै आइजो अनसाय आफादा आंखौनो नैबे थांब्लां मेन गेटखौ बेखेवनो थाखाय बेखेवगिरि हिसाबै आंखौ सायख'नायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। आरोबाव आं आसा खालामदों नैबे 7 आरो 8 मार्चनि साननैनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारगोन। अदेबानि मोनसे बाथ्रा हरखाबै जिहेतु साननैनि हाबाफारिखौ लानानै जों बेयावहाय कनफारेन्स खुंनो लादों, बेयाव जोङो बारा सम मोननाय जायाखै। जिहेतु मोनसे आबादनि कनफारेन्सखौ मोजाङै जाफुंहोनोबा मोजां मोनसे सम नांगौ, मानोना रां राहानि खोथा थायो, गोबांथार बिदि रां खेन्दा कालेक्सन खालामनायनि बाथ्राबो फैयो। दा जोङो खम समनि भितराव जोङो गासैबो बिथिङाव बयजोंबो जोङो मोजाङै लोब्बा लाखिनानै जों कालेक्सन खालामनो हायाखैब्लाबो बिसेसकरि जोङो बे साननैनि हाबाफारिखौ थिरै खुंनायनि थांखि लाबाय, ओमफ्राय हागोनखौ साक्सेस जागोनखौ आं मिजिंथिबाय। गाबोननि गेवलां मेलाव बेसेबांसो सुबुंफ्रा बाहागो लागोनखौ आसा आं बे गेवलां मेलाव जोंनि जायगायाव बिसेसकरि जों गोजाननिखौ बारा आसा खालामासै, हयथ' फैबा फैबाय फैयाबो गैया, खिन्थु जोंनि जायगायावनो साखाथियावनो जोंहा सिमेन्ट सापरि थाबाय, ओमफ्राय ओजोंहाय जोंनि आन्सलिकनि गासै 44 गामिनि आइजोफोर फैगोन, ओमफ्राय एकदम खाथिथारनि नियारेस्ट बे ओनसोलाव गासै 6 गामि दङ। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गासिबो आइजो आरो हौवा सुबुं थान्दै मोदोम गुदुं सुबुंफोरखौ जोङो रादाब होखादों बयबो फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय। ओंखायनो आं आसा खालामदों बेयाव 2000-3000सो मानसि सुबुं बेयावहाय जागोन, सुबुं गौमा जागोन, आरो बिनि गेजेरजोंनो गेवलां मेलखौ जाफुंसार होनायनि आसा खालामनाय जाबाय।